खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बर' हेडलाइन आपडेट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ बरागाव हानजा जिनाहारियाव सा-8 हमजादों, सासे बर'आबो हमजाफाबाय। 13 दिसेम्बर 2024 मायथाइनि फुंनि समाव बरागाव ओनसोलनि थागिबिफोरनि गेजेराव सेंग्राफोरनि मोनसे हानजा आरो सासे आइजोजों लोगोसे हानजा जिनाहारि खालामनायखौ दिन्थिनाय मोनसे जिंगासिनो हानाय भिडिअ' गोसारनो हमदोंमोन। भिडिअ'आ मोनसे गावारि सेटेलाइट चेनेलजों सोमोन्दो थानाय सासे खौरां बिजोंनि सुबुंनि गेजेरजों गरसुक पुलिस थानानि अफिसार इन्सपेक्टर मयुरजित गगैनि नोजोराव फैदोंमोन। भिडिअ'खौ नायबिजिरनायनि उनाव इन्सपेक्टर मयुरजित गगै, साब इन्सपेक्टर काजल दत्त आरो गरसुक पुलिस थानानि मावफारियाफोरा हरखाबै गरसुक आरो जालुकबारि पुलिस थानानि आवथानि सिङाव गोबां जायगाफोराव नायग्रोमदोंमोन, जायनि फिथाय महरै फुटेजआव सिनायथि जानाय 8 सुबुंफोरखौ खानाय जादों। हमजानाय सन्देह गोनां सुबुंफोरा जाबाय बागिरचक बरागावनि थागिरि सबिन नाथनि फिसाज्ला 23 बोसोर बैसोनि कुलदीप नाथ। नैथियाव दङ 22 बोसोर बैसोनि बिजय राभा कनक-राभानि फिसाज्ला शिबनगर फर्टनि थागिरि बरागाव। थामथियाव दङ निजारापार बरागावनि थागिरि रबिन दासनि फिसाज्ला 18 बोसोर बैसोनि पिंकु दास। ब्रैथियाव दङ बंगागावनि निजारापारनि थागिरि आसु दासनि फिसाज्ला 21 बोसोर बैसोनि गगन दास। बाथियाव दङ 20 बोसोर बैसोनि बाथौ बर', दुर्गा बर'नि फिसाज्ला बकुल नगर बरागावनि थागिरि। दथियाव दङ 19 बोसोर बैसोनि मृणाल राभा, सन्जीब राभानि फिसाज्ला निजारापारनि पाश्चिम बरागावनि थागिरि। स्निथियाव दङ जालुकबारि पुलिस थानानि सिङाव थानाय तेतेलिया फुदुमबारिनि थागिरि रुंसारि देबा मुखियानि फिसाज्ला 21 बोसोर बैसोनि दीपांकर मुखिया। दाइनथियाव दङ बकुल नगरनि थागिरि रुंसारि दिपेन दासनि फिसाज्ला 23 बोसोर बैसोनि रबिन दास। जाथायजों लोब्बा थानाय आइजोनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नोगोरमानि पुलिसआ आरोबाव गोबां फोरमान बुथुमनो आरो दायनि गुदि खिथाखौ मिथिनो थाखाय गावसोरनि नाजानायखौ सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव जौगाखां हाबाफारि। गिबि मन्थ्रिनि हाबाफारिनि बाहागो महरै सोलोंथायारि थुलुंगा राननाय जादों। गं 737 स्कुटारफोरखौ रानना होबाय। मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव सोलिबाय थानाय 12 साननि जौगाखां हाबाफारिनि बाहागो महरै मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा CM श्री प्रमद बर'आ मैया क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव गोबां सोलोंथायारि थुलुंगा राननानै होयो। बे हाबाफारिनि थांखिया ओनसोलाव सोलोंथायारि दावगानायखौ बांहोनाय आरो थांखि लानाय बिथांखिफोरनि गेजेरजों फरायसाफोरखौ गोहो होनाय। राननायफोराव दंफायो प्रज्ञान भारती बिथांखिनि डक्टर बनिकान्त काकति मेरिट बान्थानि सिङाव 737 स्कुटारफोरखौ बान्था होनाय जादों। गिबि मन्थ्रिनि जर'खा बिथांखिनि सिङाव थाखो 9 नि फरायसाफोरनो 11,504 साइकेल राननाय जादों। 365 फरायसाफोरनो आनन्दराम बरुवा केस बान्था होनाय जायो, जायफोरा SSLC आनजादाव 75% एबा बेनि बांसिन मोननो हादोंमोन। हाबाफारिनि समाव मानगोनां CM श्री प्रमद बर'आ बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशनखौ फैगौ बोसोराव सुपार 100 सिम फेहेरनो फोसावो, जाय रोंग'थि गोनां फरायसाफोरनि गेजेराव सोलोंथायारि साबसिनखौ फेदेरनो थाखाय हाबाफारिनि सौहैनायखौ 2 गुन खालामो। बिथाङा खाथिनि इयुनाव 400 आरोबाव जौगाहोनायनि बिथांखि लानायजों लोगोसे गं 1200 फरायसालिफोरखौ फोसाबनायजों लोगोसे ओनसोलनि गोबां सोलोंथायारि जौगानायनि सायावबो नोजोर होदोंमोन। बे हाबाफारियाव मानगोनां MLA श्री जिरन बसुमतारी आरो श्री लरेन्स इस्लारि, मानगोनां EM श्री विल्सन हासदा आरो श्री गौतम दास, मानगोनां MCLA श्री माधव सेत्री आरो श्री मन्टु बर'जों लोगोसे गुबुन मानगोनां आलासिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिया आसामाव सोलोंथायारि जौगानायखौ बांहोनो आरो लाइमोनफोरनि थाखाय खाबु सोरजिनायनि थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ आबाद बिफानआ बिजनी आरो काजलगावआव थानाय आबादारिफोरनो आलु जोलै रानदों। आबाद बिफानआ बावैसो सिगां मोननै गाहाय थावनियाव मुलाम्फा मोनग्रा आबादारिफोरनो आलुनि जोलै राननाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिया ओनसोलनि आबाद खोन्दोखौ बायदि रोखोम खालामनो थाखाय सोरखार BTRनि रादाय होनायजों गोरोबलायो।
गोजौ गुन गोनां आलु बेदर जगायनानै बे हाबाफारिया ओनसोलारि आबादारिफोरखौ बिसोरनि दिहुनथाइखौ बांहोनो आरो बिसोरनि आयखौ बांहोनायाव हेफाजाब होनो नाजादों। राननाय हाबाफारिया बिटिआरआव आबादारि गोदान दिहुनथाइ आरो गावखौ सोनारनायाव सोरखारनि गोसो होनायखौ दिन्थियो। जायगानि आबादारिफोरा मददनि थाखाय साबायखर बावदोंमोन। अरायथा आबाद मावनाय आदबफोरखौ रोखा खालामनाय आरो गामियारि रांखान्थिखौ जौगाहोनायाव बेबादि हाबाफारिनि गोनांथिखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि श्रीभूमियाव पुलिसआ 50,000 याबा टेब्लेट जब्द खालामदों। पुलिसआ आसामनि श्रीभूमि सिगांनि करिमगन्जआव मोनसे अपारेशनाव 50,000 याबा टेब्लेट जब्द खालामो। बे मुसुखाया 12 दिसेम्बरनि हर गेजेराव जादोंमोन, जेराव पुलिसआ नसुंसेनि रायजोनिफ्राय ओनसोलाव हाबफैनाय गंसे गारिखौ होबथादोंमोन। फोथायजाथाव इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै एंग्ला बाजारनि खाथियाव खालामनाय अपारेशननि फिथाय महरै मोनसे सोमोनांथाव 50,000 याबा टेब्लेटफोर मोननो हादों। जब्द खालामजानाय मुलिफोरनि गासै हाथाइनि बेसेनखौ फोरमायनाय जायाखै। बे मुसुखाया साबा सुबुंफोरखौ खादोंमोन, जाय फेग्रा मुवानि आयेन बेरेखा रोगानायाव लोब्बा दंमोन। बिबानगिरिफोरा आरोबाव नायबिजिरनायनि थाखाय सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनानै लादों। बाथि खौराङाव दङ मोनद' हिमालयान सिगुन, गोसोम खोमा गोनां सिला हाग्रायाव हगारनाय। 13 दिसेम्बर खालि कामरुपनि रानियाव सिगुन रैखाथि आजायनाय मिरुनिफ्राय मोनद' हिमालयनि सिगुन आरो मासे गोसोम खोमा गोनां सिलाखौ जाफुंसारै हाग्रायाव हगारनाय जाबाय। फोसावनाय हाबाफारियाव फरेस्ट रेन्ज अफिसार रजि बर्मन, भिसिबिसिनि सामलायगिरि डक्टर सचिन राणा डे आरो गुबुन हाग्रानि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। सिगुनफोरखौ कामरुप आरो लखिमपुर जिल्लानिफ्राय लोरबां आरो लोमजानाय थासारियाव रैखा खालामनाय जादोंमोन आरो जुनार फाहामगिरि कृष्ण महन सुटियानि दिथायाव भिसिबिसिआव गोबाव समसिम जुनार फाहामथाय आरो फिन थांना थाफिननाय जादोंमोन। गुवारै सावस्रि आनजाद नायनाया बिसोरनि हामखांनायखौ रोखा खालामनायनि उनाव दावफोरखौ हगारनायनि सिगां सिनायथि आथिंनि रिंफोर लागायना होदों। बे फोसावथायाव आसामनि अरन बिफान आरो बम्बे नेचरेल हिस्टरि ससाइटिनि लोरबां दावबायसनारि हारिसाफोरनि रैखाथिनि फारसे रादाय होनायखौ नोजोर होनाय जादों, जाय ओनसोलनि धोनि जिब रोखोमथायखौ रैखाथि होनो नाजानायखौ गोख्रों खालामदों। द'थि खौराङाव दङ हा आरो दैबानानि सायाव गोनां बिलफोरजों बड'लेण्ड आयेन आफादनि गोजां बोथोरनि जथुम्माया जोबबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) आयेन आफादनि साननैनि गोजां बोथोरनि जथुम्माया मैया कक्राझारनि बड'फा NWGWR आव थानाय काउन्सिल एसेम्बलि नब्लाङाव जोबनानै थाङो। जथुम्मानि समाव आयेननि मोननै मख'जाथाव बाहागोफोरखौ बारहोनाय जादोंमोन। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल फ्लड प्लेन ज'निं बिल 2024 आरो BTC हा आरो खाजोना रेगुलेसन बिल 2024 आ आयेन आफादनिफ्राय गनायथि मोनदों। बे बिलफोरा BTC ओनसोलनि सिङाव हा सामलायनाय आरो दैबाना होबथानायाव गोनां सोलायनाय लाबोगोन होनना मिजिंथिजादों। बेजों लोगोसे प्रमद बर' दैदेननाय BTC सोरखारा अनसुंथाइनि थाखाय सुबुं दाबिफोरनि सिङाव 14,87,87,000 रां आरजिनो हादोंमोन। बे रांनि थांखिया BTC बुंथिगिरि गाहाय मावफुं सोद्रोमा CM, लेङाइ CM आरो काउन्सिल आयेन आफादनि सोद्रोमा MCLA सोद्रोमाफोरनि बेथन आरो दावबायनाय बान्थाफोरखौ बांहोनाय। आगस्त 2024 मायथाइनि बाजेट जथुमाव बारहोनायाव सरासनस्रा रां बावजानि आन्दोआव बे दाबिखौ दैखांनाय जादोंमोन। बेफोर बिलफोरखौ बारहोनाय आरो सुफुंग्रा अनसुंथाइफोरा बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि सोलिबाय थानाय खुंथायाव मोनसे गाहाय बुब्लि। स्निथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया 220 कौटि रांनि जरहाट टाउननि दै जगायनाय मावथांखिनि थाखाय भुमि पूजन खालामदों। जरहाटनि थागिरिफोरनि थाखाय गोग्गो लोंग्रा दैखौ रोखा खालामनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान लानानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 220 कौटि रांनि जरहाट टाउन दै जगायनाय मावथांखिनि थाखाय भुमि पूजन खालामो। हर घर जलनि सरकारनि नोजोरजों गोरोबनाय बे थांखि गोनां मावथांखिनि थांखिया जरहाट सहरनि गासै 19 वार्डफोरजों लोगोसे आसाम एग्रिकालसार इउनिभार्सिटि आसाम आबाद मुलुगसोलोंसालि आवथायाव थाद'नाय गैयै गोग्गो दै जगायनाय। बे मावथांखि, जाय 1.25 बोसोराव आबुं जागोन होनना साननाय जादों, ब्रह्मपुत्र दैमानिफ्राय दैखौ फुंखा खालामगोन, जाय सहरनि गोनांथिफोरखौ आबुं खालामनो थाखाय मोनसे दिदोम आरो फोथायजाथाव जगायनायखौ रोखा खालामगोन।
बे हाबाफारियाव बिबुंथि होनानै गिबि मन्थ्रिया जरहाट थागिरिफोरनि थाखाय जिउनि गुनखौ जौगाहोनायाव मावथांखिनि गोनांथिनि सायाव गोसो होयो आरो गासै आसामाव गुदि सुबिदाफोर होनो थाखाय रायजो सोरखारनि रादायखौ रोखा खालामो। खेबसे आबुं जानायनि उनाव दै जगायनाय मावथांखिया जरहाटआव बिथायारि सानज'थाय जौगाथायखौ मख'जाथाव महरै बांहोगोन, जाय सोहोरनि लोंग्रा दैनि गोनांथिफोरखौ मोनसे अरायथा राहा होगोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयारबो खालामनानै होदो। गोजोन्थों।